खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। थांबनेलाव नायना बुजिखाबाय जानो हागौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन, गासिबो खाहानिखौ बुजिनो हागोन। साननैसोनि सिगां गुफुर हालामनि जायफोर खौरांगिरि बिथांमोना खौरां मेल खालायनानै जायफोर गुफुर हालामनि खौरांगिरिफ्रा गावसिनि गोसो गोरबोआव दुखु मोननाय फोरमायदों गावसिनि चेनेलनि गेजेरजों। बिथांमोना हर सान खस्थ' खालायनानै बर'फोरनि माबा मोनसे जौगानो हानाय बै समनि जारिमिनफोरखौ बर' हारिनि गेजेराव फोरमायनानै जाहाथे गुफुर हालामाव आबसुनि सोमावसारनाय, बिलटिनि सोमावसारनाय, एनडिबिनि सोमावसारनायाव बर' बिमाया दिनैसिम दुखु दाहाखौ बजबनानै लानोल' गोनां जादों। मोनफ्रोमबो दावहायाव आबसुनि सोमावसारनाय, बिलटिनि सोमावसारनाय, एनडिबिनि सोमावसारनाय, सोरबाया हौवा गोमाजानाय, सोरबाया गथ' गोमाजानाय, सोरबाया आथिं लेंग्रा, सोरबाया आखाइ गज', सोरबाया मेगन खाना, बेबायदि खारसि बिरसि बर' बिमाया दुखु दाहाखौ बजबनानै लानो गोनां जादों। बेखौसो बुंनांगोन, बै समाव जेब्ला 83नि दावहा, बे समाव गुफुर हालामाव गुबुन हारिफोरजों गाग्लोबजानायनि उनाव न' बां सावजाबाय, सोरबाया हा हु सेनानै लाजाबाय, सोरबाया मोसौ मोसा लांजाबाय, बेबायदिनो माखासे बर'फोरनि सम्पथिफ्रा गुबुन हारिफोरजों दंस' खालायजादों। दंस' खालायनायनि उनाव दिनैसिम जों खोनायो, जों जेब्ला बे दावहायाव उन्दैमोन, जेब्ला बे उन्दै समाव जोङो मेगनजों नुदोंब्लाबो गोसोआव गैला। जों नैबेखौसो बुंनांगोन, दिनैनि समाव जेरैबायदि बर'फोरनि गेजेराव मोजां केमेरा दं, मोजां लिरगिरिफोर दं, माखासे बर'नि खौरांगिरिफोर दं, बै समाव बर'फोरनि मोजां केमेरा थानायमोनब्ला, लिरगिरि मोजां थानायमोनब्ला, आरो बै समाव जायफोर बर' हारिनि गेजेराव खौरांगिरिफोर थानायमोनब्ला बेबायदिखौ मोगथां महराव नुनो थांगौमोन। मोगथां महराव नुनो थांगौमोन माब्रै होनोब्ला, बै समाव बर'फोरनि गेजेराव मोजां मोनसेबो केमेरा गैयामोन। सोरखौबा खारसि बिरसि दानथार जानाय, आलाय सिलाय बुथार जानाय, सोरबाया दैबारियाव खारस्लाबनो हायैनि दानथार जानाय, सोरबाया हाब्रुबारिजों खारनानै दानथार जानाय, सोरबाया खारस्लाबनो हायैनि थाखाय दानथार जानाय, आलाय सिलाय, बेफोरबायदिखौ बर'फोरनि गेजेराव केमेरा थानायमोनब्ला खेबनानै दोननो हागौमोन, सावगारिखौ भिडिअ खालामनानै दोननो हागौमोन। बै समाव बर' हारिनि गेजेराव बा गुफुर हालामनि गेजेराव केमेरा मोनसेबो गैया होननानै बुंबाबो लस गैया। जों बेबायदिखौसो जोङो बुंनो हानाय मोनसे लामा दं। माब्रै होनना बुङोब्ला, बै समनि न' बां सावजानाय, बै समनि खारसि बिरसि बुथार जानाय, आलाय सिलाय दानथार जानाय, बेफोरखौ मोजां केमेरा थानायमोनब्ला फट' खेबनानै भिडिअ खालायनानै दिनै मोगथां महराव बुहुमनि बर'फोरनो, बर' हारिनि गेजेराव मोगथां महराव दिन्थिनो हागौमोन। बेबायदि माखासे जाथायखौ, बै समनि जारिमिनखौ दिनै सल'बाथा बायदिसो जों खोनानो मोनो। बेफोरखौ लानानै गुफुर हालामनि दावहाखौ लानानै दिल्ली सरकारजों जेब्ला सरकारजों सावरायलायनो दिल्लीनि टेबोलाव सावरायलायनो जायगा मोनदोंमोन, बेफोरबायदि मोनसेयावबो गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा दिनैसिमबो दुखु दाहाजोंनो बजबनानै थानो गोनां जादों। माब्रै होनना बुङोब्ला, आबसुनि सोमावसारनायावबो बर' बिमाया गाबनो गोनां जाबाय, बिलटिनि सोमावसारनायावबो बर' बिमाया गाबनो गोनां जाबाय, एनडिबिनि सोमावसारनायावबो गाबनो गोनां जाबाय। दिनैसिमबो दुखु दाहायानो गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। जों बेखौसो होननांगोन, गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों बिटिसि बिटिआरनि दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएल सरकारानो जा, बिपिएफ सरकारानो जा, जिखुनु जाया बर' हारिनि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ जाहाथे गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा खावलायहरनो गोनां दाजाथों। बिथांमोना जेब्ला प्रमद बर'आनो जा, सोरबा हाग्रामायानो जा, जिखुनु जाया समाव गुफुर हालामाव फैनानै मोजां लेक्सार होदोंमोन, माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव बाथ्रा बुंलांदोंमोन, बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया दिनैसिमबो फैमालनि लामायाव नुबाय थादों। गुबुन खोथाखौ सावरायोबा खोथाया लावलांगोन। आं नैबेखौसो बुंगोन, जायफोर गुफुर हालामनि खौरांगिरिफोरनि दुखु दाहा बा बिथांमोना गावसिनि हर सान बेरायनानै, जाय बिथांमोनहा नंबाबो नङाबाबो जाहा थाहा कमेन्ट लिरनानै हरग्रा बिथांमोन, आरो जायफोर खना खनला गुफुर हालामनि खौरांगिरिफोरखौ जाहा थाहा
खोथा सावरायलाबायग्रा बिथांमोना जाहाथे गुफुर हालामनि खौरांगिरिफोरखौ जाहाथे आलो गोजोनै आवगायलांनो होयो आरो बिथांमोननि खामानि मावनायाव जाहाथे हेंथा होआ। जाय बिथांमोनखौ आं जाहाथा खना खनला सावरायग्रा आरो जाहाथा कमेन्ट लिरग्राफोरनि सायाव खावलायहरो। लोगोसे आं नैखौसो बुंगोन जाय बिथांमोनहा गुफुर हालामनि खौरांगिरिफोरखौ जाहाथा सोंखारिग्रा जाहाथा कमेन्टनि गेजेरजों बखिहरग्रा बिथांमोना माखासे गावसिनि सायाव गोरोन्थि खामानि मावनायफोर दं खोमा। आरो बुंनांगोन बिथांमोननि बिमा बिफाया मैया दाखालिसो बर' राव रोंनाय जानो हागौ। बेखौनो जों बुंनांगोन जाय मानसिया बर' हारिनि सैथो खामानि मावग्रा जिखुनु जाया समाव ससियेल मिडियानि सिगाङाव फैनानै बर' हारिया माबायदि खामानि मावोबा मोजां जालांगोन, सोर लिडारा मा गोरोन्थि मावदों बेफोरखौ जाय बिथांमोना गोरों गोरा नंथारगौब्ला जाहाथे बिथांमोननि खौरांगिरिफोरनि खाथियाव फैनानै भिडिअनि गेजेरजों बिथांमोना बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव लिरसारहो नैबेखौसो आं खावलायहरगोन। आरो जाय खौरांगिरिफ्रा बिथांमोननि कमेन्ट लिरनाय खना खनला सावरायनायखौ जाहाथे गोसोआव जेबो हेडेक लायालासिनो गोसोआव नारभास सानालासिनो बिथांमोनखौ मा बुंनो होबाय था। नोंथांमोनखौ आं खावलायहरो जाहाथे बिथांमोना माखासे गोरोन्थि खामानि मावनाय दं। जाहाथे नोंथांमोनखौ जाहाथा खना खनला सावरायनानै कमेन्टनि गेजेरजों जाहाथा नोंथांमोनखौ नारभास खालायनानै नोंथांमोनखौ खौरांगिरिफोरनि गेजेरनिफ्राय जानगार खालायनो हायोब्ला बिथांमोना अरायसम गाज्रि लामाजों आगान सुरबाय थानो हानाय, बिथांमोना राजा महराव थानो हानाय लामाखौ नायो। जों बेखौसो बुंनांगोन नोंथांमोना सम फैयोब्ला बिथांमोननि खाथियाव थांनानै बिथांमोना गाज्रि गोसो साननानै जाहाथा खना खनला सावरायग्रा आरो जाहाथा कमेन्ट लिरग्रा बिथांमोननि खाथियाव थांनानै केमेराखौ मोखाङाव खासथाबनानै बिथांनिफ्राय मा रोंगौथि दं, अबे कलेजाव फरायनानै बिमा बिफाया मालानिफ्राय बर' राव रोंनाय बेफोरखौ भिडिअखौ मोगा मोगि खालायनानै बिथांमोननिफ्राय सों। बिथांमोननि आखल आखुखौ अब्लासो बर' रायजो राजाफ्रा बुजिनो हागोन। जोबथारनायाव नैखौ आं लास्ट बुङो, बर' हारिनि गेजेराव जोङो खोनानो मोनबाय थादों अरायसम गुफुर हालामाव BTC BTRनि सरकारनि दैदेनगिरिफ्रा अरायसम जेबो दिनैसिम हरगोननि अनगायै जेबो गैया। गुफुरनि रायजो राजाया दिनैसिमबो BTC BTR सरकारनि हरगोन होननायखौ दिनैसिमबो नुनो मोनाखै। जायफोर फरायसाफोरखौ BTC BTRनि सिङाव थानाय फरायसाफोरखौ दिल्लीनो गुबुन गुबुन जायगायाव सोलोंथाइ लानो थाखाय BTR सरकारा दैथायहरदों। बेबायदि समाव सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि फरायसाफ्रा बिखा खामदों। सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव मोजां फरायनाय फरायसाफोर दं, बिथांमोनखौ दिनै जों नुनो थांदों। मोननै डिस्ट्रिक्टनि फरायसाफोरखौ BTC BTRनि दैदेनगिरिफ्रा फरायनायनि सायाव दैथायहरदों। जायफोर खस्थ' मस्थ' फरायनानै दिनैसिमबो BTCनि आन्डाराव जायफोर दैथायहरजादों, BTRनि सिङाव जायफोर दैथायहरजादों, दिनैसिमबो जोङो सानजानि सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि फरायसाफ्रा दिनैसिमबो BTC सरकारानो जा BTR सरकारानो जा दिनैसिमबो फरायनायनि सायाव आरो फरायबाय थानाय समाव जेबो हेफाजाबखौ दिनैसिमबो मोगथां महराव नुवाखै। दिनै फरायनाय समावबो खस्थ' आरो मोजां फरायनानै माखासे गोजौ थाखोआव आवगायबोनो हाबाबो बर'फोरनि BTR सरकारनिफ्राय जेबो हेफाजाब मोनाखै। जों बेखौसो बुंनांगोन मोनसे खामानिखौनो मावना हो प्रमद बर'आ, जाहाथे फरायसाफोरनि फरायनायाव जाहाथे उसुबिदा जाया। दिखियाजुलिफोर बायदियाव दिनैसिमबो लाइनानो बेलस्रि राङापारा बिश्वनाथ सारियालि बेफोरावनो दिनैसिमबो बर'फोरनि गामिफ्राव लाइनानो गैया। बेफोरखौ BTR BTC हाबनायनि सिगां लाइनखौ मावना होग्रोलाय। खुन्था बायनो फैसा बेसेबां नांगौ? जोंथ' रायजो राजाफ्रा फैसा खांनानै अबेबा गामियाव खुन्था बायनानै लाइननि खुन्था बायनानै लाइनखौ लांदों। बेफोराव जाहाथे रायजो राजाफोरखौ रां रुफा एसे हरनानै हेफाजाब हरोब्ला एसेबाबो गोजोननाय मोनगौ।